खुलुमबाय। खुलुमबाय। गिबियावनो जोंनि बोहैथि क्रियेसन इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय। गोबावनि उनाव जों दिनै आरो मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथि फैलायबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ दोंसे लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोलांगोन। नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो। आइजोफोरनि बिबानखौ लानानै लिमारिक। गुबैयै आइजोफोरा न'खरनि माइनाव, इसिं अखं फोसाबनाया आइजो माहारिनाव। आइजो गैयै न'खरा सिलिंखार, हौवाफ्रा लानाङो दाहा दिखार। समायना महर लाहोनाया हिनजाव माहारिनाव। आइजोफोरनि बिबाना गोरलै नङा, आलाय जाब्रे हिनजावा न'खर दानो हाखाया। गुन थानांगोन, सहायनो हानांगोन, नङाब्ला गंसे न'खरा गोख्रों जानो हाखाथारा। आथिखालाव हौवा हिनजावनि फाराग गैलिया, रांखान्थि राजखान्थि जेरावबो गोरोंखासै आइजोफोरा। न'खर बेंनायाव, समाजनि खामानियाव समान दावगानो हाबाय हिनजाव माहारिया। आइजो माहारिनि गोहोआनो देरसिन, हिनजावफोरनि गोसोआ जानांगोन सोद्रोमसिन, जानांगोन सिबिसुलि, हानांगोन थार बिजिरगिरि। अब्लानो मुलुगनि गुबै आइजो जानो हागोन। सासे आइजोआ गंसे न'खरनि फोरोंगिरि, बेनो जोनोमगिरि, बेनो खांगिरि। 9 दान गोरबोआव लायो, जोनोम होनायाव खस्थ' मोनो। बेखायनो आइजोफोरा फिसाखौ अन्नायनि गिरि। सासे हिनजावनि आखला इयुननि खौरांगिरि, बेखायनो फिसा फिसौनि थाखाय दिथागिरि। आखला मोजां जानांगोन, गोसोखौ गुरै खालामनांगोन, अब्लासो जानो हागोन इयुन जोलैनि रैखागिरि। न'खर बेंनायाव आइजोफोरा मैखोम बिबान दं, धोरोमनि बेलायावबो गोबां मावनांगौ दं। अरायबो सैथोजों मावनांगोन, मालायखौ गावनि खालामनो हानांगोन, अब्लानो धोरोमनि सेर सेर इसोरा नोंजों दं। गोदोनिफ्रायनो दंखायो सैथो सिबिसुलि रायजोफोर, जेरै लक्षी, दुर्गा देबी, मनसा देबी, सरस्वती बैफोर। बिसोरनो सैथो दिन्थिगिरि, आखल आखु फोसाबगिरि। बेखायनो जानांगोन मोदायजो बादि जोंफोर, जों मनुस माहारि आरो आइजो माहारिफ्रा थांखिनानै बुंबाय। सरस्वती मोदायजोआ सोलोंथाइनि गिरि, माइनाव मोदायजोआ माइ माइरंनि दिथागिरि। जानांगोन मोदायजो बादि, मावनांगोन रुवाथि बादि, अब्लानो दानो हागोन साफ्रोम आइजोआ सोरगोफुरि। सिखोन साखोन थानायानो आइजोनि गुबै खामानि। हारि धोरोम सिबिनाया गुबै आइजोफोरनि। धोरोम सिबियाब्ला, हारिखौ सिनायाब्ला मोजां दैदेनगिरि जानो हानाय नङा न'खरनि। खुलुमबाय। नोंथांमोननो दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ आइजोफोरनि बिबानखौ लानानै लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोलांबाय। बिथाङा गावनि राफोद आखाइजों सुजुनाय नैबे लिमारिक खन्थाइ, बिथाङा आइजो माहारिनि गियान आखल आखुआ माबोरै जानांगौ बिनि सायाव नोजोर बोनानै नैबे खन्थाइखौ सुजुनाय जादों आरो नङा होमबा? आइजोनि जि गंसे न'खरखौ समायना खालामनोबा जोङो आइजो माहारियानो मावथि जानांगोन आरो सहायनो हानाय गुन थानांगोन। बेखौ लेबा लानानै लिरदों आरो। आइजोफोरा जुदि सहायनाय गुन गैयाब्ला माने न'खर संसारा सिलिंखार जालांगोन। बेखौनो बिथाङा मुलुगावनो दा नुगासिनो दङ जों ससियेल मिडियाफ्रावनो, थारमाने फिसा गारनानै खारनाय, गोदान गोदान फिसाय नागिरनानै थांनाय, न'खरखौ आलाय सिलाय खालामनाय, बेफोरो थारमाने आइजो माहारिनि गुबै आखल नङा। आइजो माहारिनि गुबै आखला थारमाने गथ' गथायखौ जों खस्थ' खालामनानैबो खांनांगोन, बानांगोन, फोरोंनांगोन, न'खर फोसाबनांगोन, गथ'फोरखौ फोरोंनायाव लिरनायाव गोख्रों खालामनो हानांगोन। बेसो आइजो माहारिनि गुबै खामानि मावनांगौ हाबा, बेखौ लिरदों आरो। जायखिजाया जोंथ' नुनो मोनो नङा होमबा, खायसे आइजोफोरा खारनायनिबो गोबां जाहोन थानो हागौ आरो, नाथाय जों बेखौ लुबैयाखै आरो नङा होमबा। जिखुनु सहायनो हानाय गुना आइजो माहारिनाव थानांगोन आरो, जेंना जेंसिया थाखागोन, बेखौ माने सुस्रांनानै रायजो जानो थाखाय बिथाङा बोसोन होदों आरो नङा होमबा। गथ' गथाय गारनानै माने खारोब्ला जोङो आइजो माहारिया गावबा गावनि माने जेनेबा गियान आखल आखु बेफोरखौ सोंखारि जायो आरो। बेखायनो न'खराव जिखिनि जेंनायानो जाया मानो, बेफोर गासैखौबो माने सहायनानै सुस्रांनानै लानो नाजानो नांगौ आरो। बेखौ बिथाङा नैबे खन्थाइयाव खन्थाइनि गेजेरजों बोसोन होदों आरो। नैबेयावहाय बिथाङा गोबां माने ओंथिजों बुंफ'नाय लिमारिक खन्थाइ फरायनानै होलांबाय। जेनेबा आइजो माहारिखौ मोदायजोजों रुजुनानैबो बिथाङा लिमारिक खन्थाइ सुजुदों। गोदो गोदायनिफ्रायनो दंखायो सैथो सिबिसुलि जेनेबा मोदायजोफोर, जेरैबायदि बिमा माहारिखौ एबा आइजोफोरखौ बिमा दुर्गा, लोखि, मनसा देबि, सरासति गियाननि बिमा बेजों रुजुदों आरोना। होमबा थिग बेखायनो जोङो एसेबां गोजौ मान मोननो हानाय एबा फुजिजानो हानाय आइजो माहारिया माब्लाबाबो माने गाज्रि लामाथिं आगान सुरनो नाङा आरो। ओंखायनो गावनि न' बांखौ माबोरैहाय स्रां स्रिं साखोन सिखोन लाखिनानै गावनि न'खरखौ गथ' गथाय फिसाय बिहाव बिखुनजो गासैखौबो बजबनानै माबायदियै सनानि संसार जालांनो हागोन बेखौ माने साननो नांगोन आरो। जेनेबा बेबायदि सासे आइजो जानो हायोब्ला बयजोंबो बाख्नायजागोन, बयजोंबो माने अनजागोन। सुखु गोजोनखौ जोङो नागिरनानै मोना, थारमाने होदावरि होसावरि जों जेरावबो नागिरना मोना। नोङो खालामनानैसो लानांगोन, मावनानैसो लानांगोन। नोंनि न'खरावनो नों सोरखौ फुरि खालामनो हानांगोन आरो। थारमाने जोंनि आइजो माहारिया सहायनानै मावोब्लानो, सहायनो हानाय गुन थायोब्लानो, मोजां साब सिखोन खालामोब्लानो जों न'खरनि माइनाव जानो हागोन आरो न'खरखौ समायना खालामलांनो हागोन, बेखौ बुंदों आरो। नैबे गुथि खोन्दोआव बिथाङा बुंदों सरासति मोदायजोआ सोलोंथाइनि गिरि, माइनाव मोदायजोआ माइ माइरंनि दिथागिरि जानांगोन, मोदायजो बादि मावनांगोन रुवाथि बायदि, अब्लानो दानो हागोन साफ्रोम आइजोआ सोरगोफुरि होननानै बुंदों। जेनेबा रुवाथि बायदि माने मावनांगोन जोङो न'खराव जिखिनि खामानि दामानि बेखौ गोरोङानो जाथों रोङायानो जाथों, सासे आइजोआ न'खरनि माइनावखा नालाय न'खरखौ फोसाबग्रोनो नांगौ नालाय। इसिं अखं हौवाफ्राथ' लिरा, हौवाफ्राथ' फोसाबा, जोङो आइजो माहारिनावसो गोलैजोबो। नाथाय रुवाथि बुंबादि रुवाथि नंगौ, रुवाथि बायदि मावनांगोन बेखौ। थारमाने रुवाथिफोरा थारमाने जेरै गोदोनि दिनाव रुवाथिफ्रा दरमाहा लानानै माहाजोन जेराव थिनो बेखौ खामानि नुब्लानो मावजोबनांगौमोन। थिग बिदिनो आजिखालिथ' रुवाथि गैला नालाय, गाव गावनो रुवाथि बायदि मावनानै लानांगोन आरो, बेखौ बुंदों आरो। अब्लासो माने बेखौ बिथाङा फोरमायबाय आरो। बेबायदिनो जेनेबा गोबां ओंथिजों बुंफबनाय लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोलांबाय, नोंथांमोना बुजि मोनखाजोब्बाय। बिथाङा बुंबावदों न'खर खुंनायाव आइजोफोरा मैखोम बिबान दं, धोरोमनि बेलायावबो गोबां मावनांगौ दं, अरायबो सैथोजों मावनांगोन, मालायखौ गावनि खालामनो हानांगोन, अब्लानो धोरोम सेर सेर इसोरा नोंजों दङ होननानै बुंदों आरोना। जोबोद माने गोथौ ओंथिजों बिथाङा नैबे सिरिखौ लिरदों लिमारिक खन्थाइनि स्निथि खोन्दोखौ। जेनेबा आइजोनि बिबान जों गासैबो मिथिखायो नङा होमबा। जेसेबां माने गोरों गोरा जाया मानो, जेसेबां गेदेर साख'रि मावा मानो, जोङो गावनि न'खरखौ माने बेंनांगोन आरो, बेंनो नांगोन आरो। गावनि फिसाखौ गावसो फोसाबनांगोन, गावनि फिसाखौ गावनो फोरोंनांगोन, जाहोनांगोन, लोंहोनांगोन। संनाय गोरोंबाबो बियो जोनोम होखानांगोन। हाबा जादोंब्ला बियो मोनसे न'खर दादोंब्ला गोरोङानो जा, सोरबा लेक्सारारानो जा, सोरबा इन्जिनियारानो जा, डाक्टारफ्रानो जा, बियो गोरबोआव 9 दानसो लानांगोन, जोनोम होनांगोन, गथ'खौ खिनाय हासुनाय फोसाबखानांगोन। बेनिफ्राय जों बारग'नो हाया आरो आइजो माहारिया, बेखौनो बिथाङा एसे गोसोखांदबलायबाय। बेबायदि सैथोजों सिबियोब्लानो जों इसोरा जों दं होननानै बुंदों आरो। जों थारमाने इसोरा सैथोजों सिबिनायखौ, सैथोजों मावलांनायखौसो नाहरबाय थायो आरो। थारमाने सैथोजों मावलांनो हायोब्ला नोङो सानसेबाबो नोङो सोरगो रायजोखौ दानो हागोन, गोजोन फुरिखौ आरो। थारमाने गावनि गोजोननायखौ मोननो हागोन, बेखौ होनदों आरो सोरगोफुरि। न'खरनि गासैजोंबो गोरोबनानै थानो हायोब्लानोथ' बेनो सोरगोफुरि नङा होमबा। बेनो आरो गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै नोंथांमोननो, बिथाङा माने रोखा रोखायै फरायनानै खोनासंहोलांखाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय। माने जोङो गोबाव सम एसे उसुगाव गोग्लैनानै थानायनि थाखायनो आङो माने भिडिअ खालामनो हायाखैमोन आरो सानैबो। बेनि थाखाय गासैनोबो निमाहा बियो। जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै जोंनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।